Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ आसाम कामरुप जिल्लानि सिङाव थानाय सयगावनि मिलनपुराव खमैबो मा 100सो सिगुन दाउफोरखौ थैनानै थानाय आरो गोब्राब हालताव मोननाय जायो। बे खौरांखौ हाग्रा बिफाना टुइटनि गेजेरजों मिथिहोयो। बे जाथायखौ खौरां मोननानै डाक्टारा जाथायसालियाव थांनानै गोब्राब हालताव थानाय सिगुन दाउफोरखौ बोखांनानै फाहामथाय होनो थाखाय साबसिन नाजागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझाराव थानाय गंसेल' B.Ed सरखारि फरायसालिमायाव मुं थिसननायखौ लानानै बेले बेजे सोमजिनाय थासारिखौ लानानै B.Ed फरायसालिमानि प्रिन्सिपाल गपाल कृष्ण भारतीया जेबो लोब्बा गैया आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि OSTआ हरनाय लाइजामखौ मोनाखै होनना प्रिन्सिपाला खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखा बुंथियो। मख'नो गोनांदि पृथ्वीराज नारायण देब मेट्स बिथाङा मैया क'क्राझाराव थानाय गंसेल' सरखारि B.Ed फरायसालिमायाव सा 14 बिजाथिफोरखौ सोलोंथाइ बिफाननि OSTआ B.Ed फरायसालिमानि प्रिन्सिपालनो लाइजाम हरना एडमिसन होनो बिथोन होनायनि गांसे लाइजामा ससियेल मिडियायाव गोसारनायखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंथि खालामदोंमोन। बिनि उनाव डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा गावनि सायाव नंखाय फोसावनायनि थाखाय पृथ्वीराज नारायण देब मेट्सनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव केस होयो। मैया धेकियाजुलियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानज पेगुनि मुसुखा सावदों। आसाया मैया सरकारनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। मैया सनितपुर जिल्ला आदिबासि फरायसा आफादनि बानजायनायाव आरो धेकियाजुलि आन्चलिक समिति आरो बरसला आन्चलिक समितिनि हेफाजाबाव धेकियाजुलि नोगोरनि 11 नं राजा लामानि गाहाय लामायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रानज पेगुनि मुसुखा सावनानै गोख्रों हुस्रिखावो। मख'नो गोनांदि आदिबासिफोरनो जनजाति बागाननि मावथिफोरनो TGL EXTGL नि मुङाव जा फोरमान बिलाइ होदों बेखौ थाबैनो बन्द' खालामनो दाबि दिखांनायजों लोगोसे आदिबासिफोरनि गुबै फोरमान बिलाइखौ होनो थाखाय दाबि दिखाङो आसाया। बाक्सा जिल्लायाव बर' आइजोआ गावनि मोजां मोननाय सेंग्राखौ लोगोआव लाफानानै गावनि फिसायखौ बुथारनाय जाथाया ओनसोलनाङै गोमोहाब होदों। थांनाय 11 खालारनिफ्राय गोमानानै थानाय अटलानि रातुल रामसियारिखौ नखरनि सुबुंफोरा नागिरनानै मोनैलाय पुलिस थानायाव एजाहार होयो। एजाहार होनायनि उनाव पुलिसआ बिसि अन्जना रामसियारिखौ हमनायाव गुबै जाथाया सोराङाव फैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला रातुल रामसियारिनि बिसि अन्जना रामसियारिया सप्ता मोनफ्रोमबो गुवाहाटीयाव मैगं थाइगं फाननो लाङोमोन। बे समावनो अन्जना रामसियारिया गारि सालायग्राजों मोजां मोनलायो आरो उनाव सानैबो लोगो नांनानै सानै सेंग्राखौ लोगोआव लाफाना फिसाय रातुल रामसियारिखौ बुथारो। मैया बिसि अन्जना रामसियारिनि सिमान लानाय आरो मोजां मोननाय सेंग्रा मृदुल बर्मननि बुंथिनायाव बागानपारा थाना सिंनि अवगरी जाम्फैयाव बाक्सा पुलिसआ रातुल रामसियारिनि गोथै सहखौ बोखाङो। पुलिसआ गोथै सहखौ बोखांनानै मुसलपुरनि रबि बर' देहा फाहामसालियाव दैथायहरो। मैया गसाइगावआव दुंहाव थासारि सोमजियो। क'क्राझारनि गसाइगावआव इ-रिक्सा सालायग्राया जुरिमाना खालामजानायनि जाहोनाव हार्ट एटेक जानानै जिउ गोमायो। मैया गसाइगावआव MPIनि सिग्रोमनायाव गंसे जौनिबो बांसिन इ-रिक्सा जब्द खालामो। मैया MPI आरो जिल्ला हान्थामेला बिफाना नांगौबायदि फोरमानलाइ गैयाजासे सालायबाय थानाय गंसे जौनिबो बांसिन इ-रिक्साफोरखौ हमनानै थानायाव लाबोयो। बिनि उनाव गसाइगाव 2 नं वार्डनि थागिबि गपाल रायआ इ-रिक्सा हमजाना 10,000 रां जुरिमाना होनो गोनां समावनो हार्ट एटेक जानानै जायगायावनो जिउ गोमायो। गपाल रायनि जिउ गोमानायखौ लानानै पुलिस थानानि मोखाङाव दुंहाव थासारि सोमजियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।